खुलुमबाय स्टुडियो दं आं खिलिखां ब्रह्म डिमाकुसि अर्गेन क्लाबा बिटिआर खौ रिप्रेजेन्ट खालामगोन डिमाकुसि अर्गेन क्लाबा डक्टर डिआव हादोरारि जोलुर ट्रफी गेलेनायाव बाहागो लानो रावना होबाय दिनै बिटिआरनि गेलेमु आरो रायमोन जौगा बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गाहाम हामलायनानै देरहासार जानायनि मिजिं खालामदों दिनै 13 मार्चनि फुंनि समाव बिटिआरनि लाइमोन जौगा आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ हादोरारि जोलुर गेलेनाय डक्टर डिआव फुटबल ट्रफी बादायलायनायाव बाहागो लानाय फुटबल टीमखौ गाहाम हामलायनाय बावहरना फ्लेग अफ खालामनानै बिदाय हरो देग्लायनि डक्टर डिआव फुटबल ट्रफी गेलेनाय बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि अर्गेन क्लाबा बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामगोन मख'जायोदि बे हादोरारि गेलेनाय बादायलायनाया देग्लाय दरं जिल्लानि सिपाहिजार स्टेडियामाव दिनैनिफ्राय जागायगोन बे अर्गेन क्लाबनि गेलेगिरि हान्जाखौ दैदेनगोन सिगोम बसुमतारिया बे बिदाय होनाय हाबाफारियाव अर्गेन क्लाबनि आफादगिरि रिन्दाव दैमारि नेहाथारि बिबिन्द्र बसुमतारि बिनोद दैमारि डिमाकुसि एबसुनि आफादगिरि लबराम बर' आरो गोबां फुटबल अनसायगिरिफ्रा बाहागो लायो बेहाय बिटिआरनिफ्राय जिहेतु रिप्रेजेन्ट खालामदों दा नोंथांनि नाजानायाव थांनाय 2023 मायथाइयावबो जोंनि बिटिआरनिफ्राय टीम मोनसे थांदोंमोन बड'लेण्ड एफसि जानानै डक्टर टिआव बेयो आगुवायाव बिथांमोना बे गेमखौ इन्टारनेशनेल लेभेलाव खुङोमोन थांनाय बोसोराव नेशनेल लेभेलनि खुंदों देग्लायबो नेशनेल लेभेलनिखौनो खुंगोन होननानै बिथांमोना बुंदों बेयो मोनसे गोजौ सारिनि आरो बयजोंबो मिथिजानाय मोनसे टुर्नामेन्ट डक्टर टिआवआ सासे नागा सुबुं जानानैब्लाबो आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि आरो अल इन्डिया नेशनेल लेभेलनि जि फुटबल गेलेनाय बा बायदि बायदि गेलेनाय बेयाव बिथाङा गोबां अबदान दङ आरो बिथांनि मुंखौ गोजोर खालामनो थाखाय बिथांनि मुङै मोनसे ट्रास्ट दङ आरो बे ट्रास्ट कमिटिया बे डक्टर टिआव बे टुर्नामेन्टखौ बोसोरै होबोबाय थादों आरो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों गोबां गोजौ सिरिनि गेलेगिरिफ्रासो जायगा मोनो दा जोंनि बिटिआरनि टीमखौ थांनाय बोसोरनिफ्राय डक्टर टि ट्रास्ट कमिटिया जायगा होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो देग्लाय बोसोराव 2024 बे बोसोराव जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स टीम जानानै डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि बे अर्गेन क्लाबखौ जोङो नमिनेट खालामदों बिथांमोना जोंनि बड'लेण्ड एफसि जानानै बा बिटिआरनि जानानै बिथांमोना बे टीम हिसाबै बिथांमोना गेलेहैगोन एबा रिप्रेजेन्ट खालामगोन आं गिबियावनो गेलेगिरि साफ्रोमनोबो आंनिफ्राय हामलायनाय जासिदों आरो बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेनानै बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे नैबे जोंनि डिमाकुसि हालामखौबो जाहाथे मुंदांखा खालामो आरो इयुनाव फैबाय थानाय गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगाखांहोनाय मोनसे रादाब लानानै फैनो हायो आं बेखौनो बिथांमोननो खावलायहरग्रोयो जों नुबाय बिटिआराव गोबां माने गेलेनाय दङ नाथाय माने बांसिनै जोलुरखौसो गोसो होबाय थानाय जादों भलिबलफोरखौ जोंनि जोलुर गेलेनाया एबा फुटबल गेलेनाया ट्रेडिसनेलि फैनाय आवगायनि जोंनि जिफोर फर्थ जेनेरेसननि आवगाय बा जोंनि आगुनि जि जेनेरेसन बिथांमोनाथ' नाइरें जुमब्रा गेलेनानै सामब्रानि फुटबल गेलेबोनाय दा बेखायनो फुटबला जोंनि गामि गामि न'खर न'खर मोनसे मुंदांखा गेम आरो फुटबलजों जोंनि सुबुंनि जि शारीरिक गठन एबा फिजिकेल स्ट्राक्चार बियो गोरोबफ्लेयो आरो बयबो गेलेनायलाय फुटबलनि जि गेलेनाय बे नामदांखा जानानै दङ दा बेखायनो जोङो बर'नि अनजाथाव गेलेनाय होननानै बुङोब्ला जोलुर आरो ओरैनोबो बुहुमनां फुटबल गेलेनायखौ गेलेनायनि राजा होननानै मोनथियो दा बेखायनो फुटबलखौनो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव बांसिनै गोसो होनानै गेलेगासिनो दङ नाथाय गुबुन गुबुन इभेन्ट्सफ्रावबो बा डिसिप्लिनफ्रावबो स्कपा गैया नङा गोबां दङ दिनैथ' स्पर्ट्सआ बिराद सर्टकाट माने जब मोननायनि गभर्नमेन्ट साख्रि मोननायनि बा गुबुन गुबुन साख्रि मोननायनि बिराद सर्टकाट दा बेखायनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव स्पर्ट्सखौ आफ्टार इडुकेसन डिपार्टमेन्ट सोलोंथाइ बिफाननि उनावनो जोङो स्पर्ट्सखौ जोबोद इम्परटेन्स होदों आरो बेबायदिनो जोङो खामानि मावनायलाय स्पर्ट्सआ दिनै फुटबलल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गासैबो इभेन्टआ जौगागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दानानै स्पर्ट्स पलिसि जों अलरेडि एडप्ट खालामबाय आरो बे स्पर्ट्स पलिसिनि गेजेरजों जेसेबांखिनि डिसिप्लिन जोंहा दङ इभेन्टफोर दङ बे इभेन्टफोरखौ डिसिप्लिनफोरखौ जोङो डेभेलप खालामनायनि जोंहा पलिसि दङ दा बेखायनो फैबाय थानाय 2-3-4 बोसोरनि गेजेराव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फुटबल बायदि गुबुन गुबुन इभेन्टफ्राबो रायजोफोरजों अनसायजागोन आरो बयजोंबो मोनथिजागोन लोगोसे बे गेलेनायफ्राव बाहागो लानानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा
गोबां गावखौनो गावनि जिउखौ दानानै लानो हागोन होननानै आं सानो जों नुबाय बेराफारसे दिनै गेलेनायनि गेजेरजों गोबां स्कप फैदों नाथाय जोंनि गथ'फोरा खिन्थु बे गेलेनायनिफ्राय जानगाराव थाबाय थादों बिथांमोननि थाखाय मा खौरां बेयाव मोनसे लेकिंखौ जोङो नुदों मोनसे आंखालखौ जोंनियाव जिहेतु दासिमबो स्पर्ट्स एकाडेमि गैया गभर्नमेन्टआनो होन प्राइभेटआनो होन जोंनो एकाडेमिया खोब गोनांथार आरो बे एकाडेमिया जुदि जायोब्ला बेयाव गुबुन गुबुन एजनि केटेगरिजों गेलेगिरिफोरखौ बे एकाडेमिनि गेजेरजों जों फोरोंनो हागोन नाथाय एकाडेमि गैयैलाय दा क्लाबफोराबो थोजासे फान्डिं गैया बिथांमोनाबो गोबां रांनि आंखाल दङ जायनि थाखाय जोङो देग्लायनिफ्राय थांनाय 2023निफ्राय जों मा खालामदों गंफ्रोमबो साब डिभिजनाव जायफोरा सुपार डिभिजन लिगाव चेम्पियन जायो बिथांमोननो 5 लाखै जों रांखान्थि अनसुंथाइ होनायखौ जागायबाय आरो बेखौ जों कन्टिनिउ खालामगोन बे फुटबलनि इभेन्टआव आरो जोंनि जि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएसन बिथांमोननोबो जोङो 5 लाख अलरेडि जों होबाय जाहाथे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएसननि सिङाव जेसेबांखिनि एफिलिएटेड इभेन्टफोर दङ बेखौ जाहाथे मोजाङै खुंनो हायो आरो 100 जन खेलारिफोरखौ जायफोरा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव एचिभमेन्ट मोनबाय बिथांमोनखौ कनकेसर नार्जारि स्पर्ट्स एक्सेलेन्सि एवार्ड होनानै जोङो 1 लाखै रां होनाय जादों दा बेफोरनि गेजेरजोंबो जथेस्थ' गेलेगिरिफ्रा थुलुंगा मोनगोन आरो जोंहा 2-3 स्पर्ट्स एकाडेमि फैगासिनो दङ बे बाजेटआवनो जों बेखौ हमनाय जागोन गसाइगाव स्पर्ट्स फुटबलनि जोंहा मुसलपुर आरो भेरगाव जों बे मोनथामाव जोङो स्पर्ट्स एकाडेमिखौ जोङो जागायनो नागिरदों आरो बिनि उनाव जोंहा जुदि अदालगुरियाव जोंहा कमप्लिट जायोब्ला आरो जों प्रप'जल होदों गंफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव गंफा साइ बानायनांगौ होननानै बे जायोब्लाबो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो जथेस्थ'खिनि थुलुंगा होनो हागोन आरो बिथांमोननि गेलेनाया कन्टिनिउ जागोन दा बिदि जायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा स्कप मोनगोन आरो जोंनि गेलेगिरिजों सृष्टि खालामनो हागोन डक्टर टि आव जे इन्टारनेशनेल गेलेनाय बेहाय बाहागो लानो थांदों माबायदि प्रिपेरेसनाथ' जोंना थिगैनो दङ जों बे गेमखौ फाइनाल गेलेथारगोन होननानै मिजिंथिदों आरो दा बेनि थाखाय नोंथांमोना माबायदि कचखौ खालामदों माबायदि साखाफारा जादों साखाफारायाथ' जों माने सिगांनिफ्राय एसे गावबागाव प्रेक्टिस खालामखानाय आरो ओमफ्राय बिदिनो ज'हायथ' बांद्राय प्रेक्टिस खालामनो मोनासै जेनेबा ओमफ्राय दा मैया साननै जाबाय जों गेम गेलेफैनाया बाहाय ओरैनो फ्रेन्डलि हिसाबै गेलेदोंमोन आरो ओमफ्राय बेयावथ' थिगैनो दङ गेलेनाया जुदि देरहानांगौबो जाहैबाय टीम इभेन्टनि मेनेजमेन्टआ बुजिलायनाया गोबां नांगौ जायो नङा होमबा दा बेनि थाखाय माबायदि लिड लागोन बिथांमोनखौ जोंथ' जेनेबा दा टीम हिसाबै होबाथाय मोनसे स्पिरिट टीम हिसाबै गेलेनांगोन जेनेबा गासिबो माने खोथाखौ मानिलायनानै गेलेनांगोन आरो बेबायदिबाथाय जों देरहालांनो हागोन फुल फोथायनाय दङ दायो फोथायनाय दङ जों फाइनाल गेलेथारगोन आरोखि फोथायनाय दङ এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে